आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन XNDB इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय खायसे खबर लायाखै बे बिथांमोननि खोथा नाथाय सैथो बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे मिथिगोन नेनानै जिहेतु दाखालि साननैसो सिगां सोरखौबा ट्रेनिं होलायनाय लाइजाम हरलायनाय मानाय बेखौ FIR होनाय जाबाय थ' बाथ्राया बेनोल' जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDB निफ्राय बेखौबो नागिरबाय थानाय जादों जै मोनबाय बिथांमोना एसे मोजाङै सांग्राङै थानायाबो मोजां जिहेतु बियो इउनाइटेड फराम अफ XNDB फ्रा रोखायै क्लियारै होनाय जाबाय इउनाइटेड फराम अफ XNDB आ जि दिनाखालि स्टेटमेन्ट होदों होमबाखालिनिफ्रायनो सिं नागिरगासिनोबो दङ बेफोरबायदि जाय हक दिनैनि दिनाव बेफोरबायदि सोरखौबा थ्रेटेनिं होनाय बा धमकी होनाय बा माबा मोनसे खालामनाय सोलिया बे आरोखि मेन बाथ्राया धमकिनो बिदिया सोलियो स्रोदैनो नोंखौ बिल्डिं सिङाव लानानै बुनाय मानाय थेवबो बियो जुदि FIR होयोब्ला जुलुम जायो बेफोरबायदि बाथ्राया थ' बाथ्राया जों बुंनो गोनाङा आं बुंनांगौआ बिसोमोन जे एसेब्लाबो साननो गोनां जिहेतु साहित्य सभानि साहित्य सभायाव जाय मानसिनो दिनैहाय लाइजाम हरनाय थ्रेटेनिं हरजानाय बै सुबुङा दिनैहाय माखासे बाथ्राखौ बुंदों जिहेतु नैबे लाइजामनि गेजेराव लासैनो बिराद गुरै खिन्थु जिहेतु मोननैसो बाथ्रा पइन्टआ नैबेनो जानानै फैदों जे सिंनि जोंनि थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ माखासे फोरमायदों होननानै बुंदों होनबा जों बेफोरखौ एसे साननो गोनां दा सम फैगोन बिथाङा जिहेतु बुंदों समाव जोङो खेंफोरथिखौ होजोबगोन गासैखौबो जों फोरमायजोबगोन बेखिनि बाथ्राखौ बुंदों जों नेना थानोसै समखौ एसे नेनांगौ जानानै फैयो माखासे बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय आरो स्टाडि खालामनो आरो बिनि सिगनेचारा बिनो सासे मानसियानो सानै नामनि लिरदों गावनि सिगनेचारानो सानै साथाम मोननै सिगनेचार होनाय जादों होननानै बिथाङा रोखायै फोरमायनाय जादों होनबा बे मानसिया सासेयानो बियो ओरैनो बे नाब्लागत होननानै NDFB नि बाथ्राखौबो बि जाय मानसिया बिदि लाइजाम लिरनानै हरनाय नाब्लागत होननानै एन नायस्रांनो एन माबा माबि बिदि नाम लानानै हरनाय ना जिहेतु बियो टाइटेलखौ बि बा एन नायस्रां एनखौ मानो सिगाङाव दोनदों बिनि बाथ्राखौ बिनि ओंथिखौबो बियो मिन्थिया जाय मानसिया लाइजामखौ लिरनानै हरनाय थ्रेटेनिं हरलायनाय एन सोदोबखौ मानो थाखाय सिगाङाव दोनो मानो थाखाय दोननाय जायो बेखौ बिनि फुल मिनिंखौ बियो मोजां मिन्थिया ओंखायनो गोदाव सोराव बेफोरबायदि हरलाबायदो बियो आरो थुनलाइ आफादा मा बुस्थु बेखौ मोजाङै मोनथियोब्लाबो बियो एसे टेस्ट नायदों आरोखि बे सोरखौबा गानायदों बिदि बुङोब्ला माथो गिनानैनो माथो एसे बायदि रोखोमनि बाथ्रा ओंखारो बेफोरबायदि खोथानि थाखायनो बियो हयतोबा बियो थ्रेटेनिं बा माबा मोनसे हरदोंबो जानांगौ जाय हक जों बिथांनि आफादगिरि जाय थ्रेटेनिं होजानाय बिथाङा FIR होबाय बिनि माखासे खेंफोरथि होनायखौ जों खोनासंना लानि नैबे समाव आङो गोजोन फुंबिलि बयनोबो बावहरदों नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आरो लोगोसे जों दायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय दङ आरो जोङो बे समावहाय उदालगुरि पुलिस थाना बेवहाय सौफैदों जाहोना जाहैबाय जे थांनाय 25 फेब्रुवारि खालारै जि मोनसे लाइजाम आं मोननो हादोंमोन आरो बियो इतिमধ্যे गोबां भाइरेल जालांबाय गोबां मिडियायाव बे ओंखारलांबाय नाथाय आं बै समावहाय आफार आसामनि माखासे जि प्रग्राम बेखौ लानानै माने सानथामसो थांनो गोनां जाबाय बेखायनो आं बेवहाय FIR होनो गोनांब्लाबो फैनो हायाखैमोन आरो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आंनो जि मोनसे माने नाब्ला हान्जानि जानानै जि लाइजाम हरदों बि नायथाव आरो एनगला बिथांमोना जि माखासे बेवहाय अजद दैखांदों जि अजद लाबोदों आरो माखासे सोदोबफ्रा गुरैजोंनो नाथाय बेवहाय सिगिनाय सोदोब बाहायदों मोनसे थ्रेटेनिं वर्ड्स थ्रेटेनिं माने सेन्टेन्सेस बेवहाय बाहायदों बेखायनो दिनैहाय
आङो फैनानै जिहेतु बियो मोनसे सिस्टेमाव गोलैयो बिथांमोननो पुलिस थानायाव बे एफआइआर खौ होनाय जाबाय आरो बे मानसिखौ नागिरनांगौ बेवहाय जायफोर सानै मानसिनि मुं होदों बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ नागिरनांगौ बे बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार मोनसे हारिनि आफाद बियो बेखौ दाग फुननो नागिरदों दा बेखौ नागिरनांगौ मानोना जोङो आथिखालाव गोजोन थासारि मोनबाय जों बे थासारिखौ जों गाज्रि जानायखौ लुबैया आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आङो बिथांमोना जि अजद बहाय लाबोदों आं दिनै खावलायदों दिनै नैबे नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों गावनि नुजाथिनायनि गेजेरजों बिथांमोना अपेनलि आंजों चेलेन्ज नांनो फैथों अपेनलि डिबेट खालामगोन बिथांमोनखौ आं खावलायदों मानोना गिख' मानसिफ्रा आन्दोआव थाखुमाना खामानि मावो बिथांमोना निस्सय बिराद गोहो गोलोन्दां बिराद गिख' माने बिथांमोना माने खुनु साहस गैया आरो बेखायनो साहस खालामाखै बिथांमोना जे बिथांमोना जि एलिगेसन लाबोदों बे सानै मानसिया आंहाथ' सन्देह दङ बे सानैना सासे आं दिनै स्पष्ट बुंदों बे मानसिया सानै नङाबो जानो हागौ बे मानसिया सासेयानो आरो बियो सासेयानो सहि मोननै होदों गासैबो सावगारिखौ जोङो एखेबारे लाबोनो थाखाय नाजागोन सरकारखौ जोङो दिनै खावलायबाय गासैबो रायजो राजानि जि कमेन्ट्स फैबाय थादों आरो बेबायदि मानसिफ्रा समाजाव खहा लाबोगोन बे रोखा सावगारि बिथांमोननो जों एफआइआर खौ होदों आरो आंहा ओरैबायदि मोनसे गोसोआव बोलो दङ मोनसे साहस दङ मोनसे फोथायनाय दङ जिहेतु जों हारिनि थाखाय खामानि मावदों गिनांगौ जेबो गैया आं बिथांमोननिफ्राय खुनु मोनसे सिकिउरिटिबो नागिरा निरापत्तानि नागिरनायनि खोथा फैया बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि जानानै जुदि निरापत्ता लायोब्ला बे मिनिथावनो जागोन बेखायनो स्पष्ट खोथा सोरबा मावदोंब्ला बियो मेगन गोसा जोंनि खामानिखौ मेगन सादों जाय मानसिया जेबो खामानि मावनो हाया बेबायदि मानसियासो मालायखौ क्रिटिसाइज खालामो जाय मानसिया क्रिटिसाइज खालामजायो बे मानसिया खामानि मावो रोखा रोखा बाथ्रा आफादनि बिराद सिंनि बाथ्राखौ बहाय बुंदों आरो समा खोन्थागोन आं नोंथांमोननो सम फैनाय लोगो लोगो नोंथांमोननो गासैबो बाथ्राखौ खोन्थाजोबगोन गासैबो मिथिजोबगोन जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों जेब्लायबो मान होयो बर' थुनलाइ आफादल' नङा गासैखौबो जों मान होयो जोंनि नैबे आयदानि सायाव एक्स एन डे बि इउनाइटेड फराम बिथांमोना स्पष्ट बुंखाबाय बिथांमोननि रावबो बहाय इनभल्भ गैया आरो दंब्लाबो बिथांमोनाबो नागिरबाय थादों नाथाय आं बुंदों जे थुनलाइ आफादनि सिंनि बाथ्राखौ बहाय बुंनो हादों बे हिसाबै निस्सय सानसे ओंखारगोन नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मिथिगोन जोंनिफ्राय थानो हागौ आरो आं दहायनो बुंखादों जे समा फैथों गासैबो नोंथांमोननो खोन्थागोन रायजो राजानो खोन्थागोन जोंनि गेजेराव दायो बिराद सानलायनाय जादों जे सोर मावमारदों सोर हरदों लाइजामखौ उमुगा नामा थुमुगा नामा खिन्थु सम फैब्ला गासैबो मिथिगोन नोंथांमोनखौ नेनो थाखाय खावलायनाय जाबाय जारिमिना ओरैबायदि जाय मानसिया मोजां मावो बेखौ जेब्लायबो मोजां होननानै बुङो जाय मानसिया गाज्रि मावो बिनि फिथाइया मोजां जाया बिथाङा बे फिथाइखौ मोनगोन ओरैबो जानो हागौ जिहेतु आं दिनैसो एफआइआर होदों अफिसियेल खामानिया दिनैसो जुरिदों बिथाङा निस्सय माने बिटिआरनि जायनाखि पुलिस बिफाननि गाहाय बिथांखौ बुंहरदों जोंनिफ्राय जेबो इनफरमेसन गैया दिनै जों होबाय बिनि उनाव निस्सय खामानि जागोन चिफ सारा खबर लाहरदों जोबोद बाख्नायथाव बरायथाव गासैबो आफादा खबर लादों खायसे खबर लायाखै बे बिथांमोननि खोथा नाथाय सैथो बाथ्राखौ नोंथांमोना समजों लोगोसे मिथिगोन नेनानै थादों